आज 28 अप्रैल 2021 बुधवार ईस्ट तेलियामुरा डिविजनल कमेटी की एक दिन की कॉन्फ्रेंस आयोजित की गई मानिक बाजार गुरुचरण गांव के ओल्ड पंचायत हॉल में। इस कॉन्फ्रेंस में ईस्ट तेलियामुरा डिवीजन की नई कमेटी संगठन की गई और नया प्रेसिडेंट नियुक्त किया गया MG गोविंद हरी जमातिया को और सेक्रेटरी तनु देव वर्मा। इस कॉन्फ्रेंस में स्पेशल गेस्ट के रूप में उपस्थित थे IPFT AGS MG मंगल देव वर्मा, TNEA प्रेसिडेंट गीता देव वर्मा और खुवाई जिला कमेटी के वाइस प्रेसिडेंट MG चित्रमणि जमातिया। व्यक्तिगत साक्षात्नि रां सेबायै लाख लाख रां सेबायै लोन रखना हारै आं सागबाय थां आंनि लोन सिमिनाफ्राय 35 लाख दङ वान मासे सेमा खानाय वान आं सबसे लोन खानायाखै आंनि जिबननो खुंचलिना नांगौ जनगणनो ब जबानानि नांगौ जोंनि सापर्टारनो बसैजुना नांगौ जत जागाव एलाकाव गुरबै हेल्प खालामनो नांगौ थैलाय थांलाय मासे मानैया गोबां रोखोम अबाहाय खालामनायाखै जों पार्टिनो सालायबाय दं। अ कोरोना भाइरास आसले जोंनि थानियाव बेलाय खालायै माने पार्टिनि थानि सिमिया दखाननि थानियाव बेलाय खालाय कैसा बिराट एकटा माने वान मासिंचा जोंनि थानियाव जरा हामिया हामसिनाय एके दखाननि कपाल हामियाना हामसिनाय एक बছর सिगां एडिसि इलेक्शन नङैखांगाय हयतोबा दिनै पार्टियाव बा इलेक्शनाव असुबिदा बिपर्जय थांनानै अबर हयतो उंला खामोन अबर टांङैखांगामोन एक बছর अर्थात बिउ टाइमाव 2020 नि मे मासो इलेक्शन नङा थांमाने हुङैखांगाय दिनै बिपर्जयनि सालनो जों नुना नांला खामोन हयतोबा मिसा तो फाइगामों हाइपाना आसुबिदा उंला खामोन अब दिनै कैसे बिराट कैसा कालो इतिहास IPFT बेटथं खामाने तिब्रातपा बेटथं ते कैसे आं पॉइंट साजने अजागाव न बि सीरियस अजागाव तिब्रामथा हनै जे जय बुंनाय र रियली बरक हाथाय दखना हामजागै ग्रेटर टिपलेन सानै जय मानिया ग्रेटर टिपलेन कोनो दिन फाना उंगिया माया आबु बरक हामपिनो साइमानो ओ जगत जतनि सै फैक्टर हिंगाखै 2018 आव खारिजा IPFT रबाय 25 बोसोरनि रावण राजानि राजत्व जे CPM बरक खारिजा खा 2018 आव IPFT ते BJP नि कसालायजा इलेक्शनाव हारिजा बरक अबनि जीत बरक जैसे फैफानो जना बडला नहान स्कूप नाइटुकते बरक स्कूप पानखा CPM रो महाराजानि नबार बरक सानै लुंखा